गिबि गिबियावनो नोंथांमोनखौ आं खुलुमबाय आङो व्यक्तिगत हिसाबै इन्टारभिउ होगोन पार्टीनि स्पक्समेन नङा दा नोंथांमोना आंनिफ्राय माखासे बाथ्रा मिथिनो लुबैनायाव आं नोंथांमोननि खाथियाव फंनैसो बुंनो ओंखारबाय नोंथांमोनखौ बिनि थाखाय आं वेलकाम खालामो। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिखौ लानानै सारा मा राय होगोन बे समावहा जोंनि चेनेलनि गेजेरजों? इलेक्सनखौ आङो गोजोन थासारियै बारलांबा मोजां होननानै आं सानग्रोयो सिगां जिहेतुके जोङो डेम'क्रेटिक कान्ट्रिनि सासे गोग्गो मेलेम गोसोनि जोङो सासे नोगोरारि गतिके गोजोन थासारिनि गेजेरजों बे इलेक्सनखौ जाथों होननानै आङो खावलायो बाय रायजो राजाफ्राबो गोजोन थासारियाव हेफाजाब होनाया मोजां जेननाय देरहानाय पार्टीनि बे गावबागाव खाफालनि खोथा थागोन पार्टीया मावनायनि सायावबो सोनारगोन इलेक्सननि बुंनो गोनां बाथ्राया बे सारा गागि राजखान्थिगिरि बर'नि गेजेराव दा सारा फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियावहाय सोरखौ जेनेबा देरहासारनानै खुंथायाव फैजानायखौ लुबैयो बेजों लोगोसे दा बे सेकेन्ड कुइसननि एन्सारा बे जागोन गिबियावनो आङो जायफोर BTR खौ गोरोबथा खालामनानै लाबोबाय भारत सरकार आसाम सरकारजों आखाइ हेबनानै एकर्डखौ बेखौ होनदों बर' पिस एकर्डखौ साइन खालामबाय जायफोर सिगनेटरिस आसाम सरकार भारत सरकार मोदी नरेंद्र मोदी प्राइम मिनिस्टार होम मिनिस्टार अमित शाह होम डिपार्टमेंटनि सेक्रेटारि जइन्ट सेक्रेटारि आसाम गभर्नमेंटनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल हेमन्त बिश्व शर्मा फार्स्ट नम्बराव सिगनेटारि हिसाबै एबसुनि बै समनि आफादगिरि प्रमद बर' बिथांजों लोगो जेनेरेल सेक्रेटारि लरेन्स इस्लारि बेनिफ्राय रन्जन दैमारि NDPनि आगोलनि चिफ बिथांमोननि जेनेरेल सेक्रेटारि गबिन्द बसुमतारी बिथांमोननि बै समनि भाइस प्रेसिडेन्ट उनाव एक्टिं प्रेसिडेन्ट जानाय धीरेन बर' सानजारां लोगोसे उइटनेस सिगनेटारि हिसाबै BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांमोननो आङो दिनै आरो खेबसे कंग्रेचुलेसन हरग्रोबावबाय भारत सरकार आसाम सरकार आरो सिगनेटारिनि खाथियाव आगोलावबो आं हरदों कंग्रेचुलेसनखौ बे मोनसे हिस्ट्रिक थार्ड बड' पिस एकर्ड बे BTRनि एकर्डनि जितु क्ल'ज जितु प्रजेक्ट लाबोबाय क्ल'ज बाय क्ल'ज बे दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौब्ला जिहेतुके फार्स्ट टाइम सेकेन्ड टाइम थार्ड टाइम फार्स्ट टाइमाव जुदि BSCनि सिगनेटारिखौ जुदि सिपआव बहायनो हायोबा BTCनि सिगनेटारि फार्स्ट सिगनेटारि जुदि सिप बानायनो हायोब्ला रायजो राजाफ्रा दिनै BTRनि सिगनेटारिखौ मानो सिप बानायनो हाया इमप्लिमेन्ट खालामनायनि खाथिराव बेलेगनि आखायाव थाङोब्लाथ' पावारा बेलेगनि आखायाव थाङोबाथ' इमप्लिमेन्ट जानाय नङा जेबो बुजिनाय नङा गतिके BTR सुक्तिखौ बिनि प्रजेक्ट जेरै सेन्ट्रेल इउनिभार्सिटि लाबोनाय अर्गेनिक इउनिभार्सिटि लाबोनाय मेडिकेल कलेज लाबोनाय गोबां मोनसे मोजांबाबो गाज्रिबाबो BTCनि एकर्डनिख्रुइ साबसिन एकर्ड खालामनानै लाबोदों होननानै आं बुङो दा साबसिन एकर्ड लाबोग्रा खालामग्रा सिगनेटारिया सोर फार्स्ट सिगनेटार प्रमद बर' लरेन्स इस्लारि जों रन्जन दैमारि थाबाय गबिन्द थाबाय धीरेन थाबाय दा बे सिगनेटारिनि गेजेराव सिबा जानांगौ आरो दा इन प्रिन्सिपल एक नम्बरा जानांगौ
जानांगौबा प्रमद बर' जानांगोन आरो प्रमद बर'आ जुदि आं जाया आं महात्मा गान्धी होनना जानानै थानोसै होनोब्ला गबिन्द बसुमतारी जानांगोन आरो नङाबा रन्जन दैमारिया जानांगोन खिन्थु रन्जन दैमारिया जानायनि फिजिबिलिटि गैला जेलाव हाबना थाहैथ'बायना बियो दा बे बिटिआरखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौब्ला बेखौ सिगनेटारिफोरनि गेजेरावनो सोरबा सासेया सिफ जाहैनांगोन आं इन्डिभिजुवेलि आं बेखौ बुंदों आरो बाय सोरबा गाज्रि मोनदों मोना बेखौ आङो मानो बुंनानै मानो लाब गैया गाज्रि मोननानै आंखौ लाब गैया आं मानो होनबा नोंथांमोननि इन्टारभिउआव इन्डिभिजुवेलिसो इन्टारभिउ होदों आरो नोंथांमोना आंखौ एक्स लिडार हिसाबै अनार होनानै बे इन्टारभिउखौ लाफैदों दा आंनि मेसेजआ बेनो बिटिआरखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौब्ला बे बिटिसि इलेक्सनाव देरहानानै सुक्ति खालामग्राबा देरहानानै जुदि सिफ जाहैनो हायोबा सोरबा सासेया जेदा प्रमद बर'खौ आं बुंथ'ला सोरबायानो जायोब्ला बे साब्रैनि गेजेराव होमबा जोंनि बिटिआरनि इमप्लिमेन्टेसना इन टट' इमप्लिमेन्ट जागोन बाहाय मोनसे आत्मबिसास दं मानो पाब्लिकखौ ओंखायनो दिनैनि गेजेरजों आं खावलायहरो जनसाधारन पाब्लिक आरो भटार्सफोरखौ खावलायहरो इन्टायर बिटिसिनि माबाखौ एनडिएफआ 35 बोसोर सेक्रिफाइस खालामदों हाग्रायाव थानानै आर्म स्ट्रागल खालामदों बिसोरखौ खिन्थु मरेल सापर्ट होदों बा एक्टिभ सापर्ट होदों डाइरेक्ट सापर्ट होदों पाब्लिकआ माबोरै सापर्ट होदों बिसोरखौ सापर्ट होनाया सोरबाया सेल्टार होदों सोरबा मोनाव ओंखाम जाहोदों हर गेजेराव फैनानै सेल्टार थाहोदों गभर्नमेन्टनि सिआइडिआ मिथिनानै जेलाव लांदों सेल्टार होग्राफोरखौ बुदों खिन्थु पाब्लिकआ बेनिखायनो रेपारकेसन खालामाखै जों आन्दलनाव गैला सापर्ट खालामना खुनुदिन बुङाखै धैर्य हमनानै सहायनानै गोजौआव मोजौआव गावनि मोखां नांलायो होननानै साननानै इन्डिपेन्डेन्टनि माबाखौ सापर्ट खालामदों 35 बोसोर सापर्ट खालामनानै साफार खालामनाय जाबाय नङा होमबा इन्डिपेन्डेन्ट साफार खालामनो हायाखैबा जोंनि आइ आफा बिद' बिनानावफ्रा रायजो राजाफ्रा साख्रियालफ्रा सोरनाबा साख्रिफ्रानो सासपेनसन जादों 35 बोसोर नों जुदि इन्डिपेन्डेन्टनि बे स्ट्रागलखौ जुदि सापर्ट खालामबायबा एकर्डबो खालामबायबा एकर्ड खालामनाय सिगनेटारिफोरखौ मानो सिबाव मानो लाबोनो हाया नोंसोरलाय रायजो राजाफ्रा मानो लाबोनो हाया लाबोनांगौब्ला बिटिसि इलेक्सनाव देरहासार खालामनांगोन बै सिगनेटारिफोरखौ आं पार्टिनि नामखौ बुंथ'ला आरो टेकनिकेलि आं सोर पार्टिया फैनायखौ बुंथ'ला सिगनेटारिफोरखौ लाबोनो मानो हाया लाबोनांगौबा देरहानांगोन देरहाबासो इमप्लिमेन्ट जागोन सोरबा ABCD XYZ नि आखायाव जुदि सिबा थाङोब्ला देरहालाङोब्ला इमप्लिमेन्ट जानाया एसेबां सम्भब नङा ओमफ्राय बे जुदि जायोब्ला बेबायदि बेलेगनि आखायाव जुदि पावाराव थाङोब्ला इलेक्सननि उनाव जोंनि गेजेराव बिराद गिदिर सिटुवेसन फैगोन पलिटिकेल सिटुवेसन फैगोन माबोरै गुबुना सिफ जायोबा एकर्डआव मा लिरदों मिसगाइडेड एनडिएफनि केडारफोरखौ आर्मि मिलिटारि पारामिलिटारियाव साख्रि होनो नागिरदों थारमाने बिसोरखौ रिहेबिलिटेसन होनो नागिरदों जायहा रिकुइसिट क्वालिफिकेसन दं बिसोरखौ साख्रि होगोन जायहा क्वालिफिकेसन गैया बेखौ एन्टारप्रेनार दानानै बायदिसिना लन सन होनानै बिजनेस खालामहोनो होनना बुंदों गभर्नमेन्टआ बे एकर्डआव दङ खिन्थु ओमफ्राय हलंगि आरो माइन'रिटिसिम मोननै डिस्ट्रिक्ट बानायनांगौ बेबो लिरनाय दं कमिसन लागोन बेबो लिरनाय दं फाइनान्सियेला सेन्ट्रेलनिफ्राय फ्ल' जागोन बेबो लिरनाय दं बाहाय स्ट्रंलि कमिटमेन्ट दंजोबो नङा होमबा सेन्ट्रेल इउनिभार्सिटि दं दा बेखौ सोर इमप्लिमेन्ट खालामगोन हु विल इमप्लिमेन्ट इट if signatories of the struggle group they cannot come in power then BTR will be every possibility to nowhere BTR गोमालांनोबो हागौ सिगनेटारिफोरा गोमालांनो हागौ बेनिफ्राय मा जागोन बेलेग मोनसे पावाराव फैयोब्ला
बैसोरखौ नासयनोबो हागौ अरिजिनेल स्ट्रागल खालामग्रा केडारफोरखौ पाब्लिकफोरखौ साख्रि मोजां होआबो जानो हागौ लनफोरखौबो मोजां सेंसन होआबो जानो हागौ एक्स ग्रेसिया मार्टियासनि न'खराव फैसाफोरखौ होआबो जानो बा बिसोरो आरो स्ट्रागल खालामनो हाग्रायाव थांफिनगोन आरो हाग्रायाव थांफिनगोन होमबा गोदानै आन्दलन खालामफिननांगोन ना फैनो खिन्थु BTR लाबोनायखौ जों लाग्रोनांगोन ना स्कपखौ सेन्ट्रेल इउनिभार्सिटि गंसेखौ नोङो मोजां फुल प्लेजेड बानायजोबनांगौब्ला बिनि इनफ्रास्ट्राक्चार 10 बोसोर नांगोन मेडिकेल कलेजखौ लुनांगौबा 5 बोसोर नांगोन मिनिमाम बिनि इनफ्रास्ट्राक्चार बायदि इउनिभार्सिटि क्लासखौ बहाबा भारा लाना खालामनो हागोन न'फोरखौथ' लुनाया 10 बोसोर नांगोन होमबा सिगनेटरिफ्रा बिसोर अब्लिगेसन दङ जोंथ' सिगनेटरि आन्दलनकारिखौसो जों हमगोन ना बोरै नोंसिनि BTR मानो गोदाव सोराव खालामो मानो इमप्लिमेन्ट जादिया दामानि रायजो राजाफ्रा हमनांगोन सिगनेटरिफोरखौ सहि खालाम प्रमद मोनखौ हमनांगोन प्रमद बर'खौ हमनांगोन गोविन्द बसुमतारी हमनांगन रन्जित दैमारिखौ नोंथांमोना खौसे जानानै इमप्लिमेन्ट मानो खालामदिया इलेक्सनाव मानो जेनखो गथ'फोरा दिनै गोदाव सोराव जाफिनजोब्बाय ओंखायनो 10 years मिनिमाम 10 years रिकनसिलिएसननि थाखाय टाइम होनांगौ आरो पाब्लिकआ अननानै बै BTR सुक्तिफोरखौ दा हाग्रामा महिलारिया पावाराव फैनो हाबा बेहा आफसुस जानो नाङा मानो बिलटिनि BTC सुक्ति जानायाव बेनो सिप बानायबायना बेखौ सिप बानायबायना 15 बोसोर बेनो इमप्लिमेन्ट खालामनो चान्स होबायना आरो एकर्डनि सार्थ खिन्थु BTR एकर्डआ दाख्लै जायामोनब्ला आरो 20 बोसोर थाबावबा माथो खुथि दं हाग्रामा आरो 20 बोसोर थाथों आहा बुंनांगौ गैयामोन खिन्थु एकर्ड जाबायना गोदान आरोबाव थार्ड एकर्ड मोनफ्रोमबो एकर्डआव एकर्डनि सिगनेटरिया सिप जादों इन्टार्ननि जादों फुल प्लेजेडनि जादों ओंखायनो BTRनि सिगनेटरिफोरखौबो चान्स होनांगौबा इलेक्सनखौ देरहाहोनांगोन बे आंनि साननायसो दै दा देरहानाय देरहाया गावबागाव पार्टिनिसो खोथा जाहैबाय दा ओमफ्राय हाग्रामायावहाय लायबिलिटिस गैया हाग्रामा उइटनेस सिगनेटरिस साखिसो बे गभर्नमेन्टनि फेभारावसो गभर्नमेन्टआ जेरै सिगनेटरिफ्रा पावाराव फैनो हायाबा हेमन्त बिश्व शर्मा सरन सन'आलाय माथो खर' सानांगौ दं जोंथ' इमप्लिमेन्ट खालामगौमोन ना गावसोरनो पावाराव फैनो हायासै दा XYZ दासो पावाराव फैबाय BJPआबो हरो 2001आव फैयाबो जानो हागौ पावाराव आरो होमबाबो जों माने अलखदाव गोलैबावसिगोनलाय सेन्ट्रेलाव BJP थाबाय आरो 4 बोसोर स्टेटआव बेलेग पार्टिया फैबाय प्लास जोंनि सिगनेटरिफ्रा पावाराव फैनो हायासै मा जागोनलाय बर'फोरखौ मिनिगोन ओमफ्राय दा मोनसे खोथा जोंनि गेजेराव खौसे गैयिनि थाखाय जोंनि क'क्राझार एमपिखौ जों खोमाना लाबाय दानि गोदान डिलिमिटेसनाव जों मिथिदों क'क्राझार ST पार्लामेन्टारि कन्स्टिटुएन्सिया डि रिजार्भ जाबाय जेनेरेल कन्स्टिटुएन्सिया दा बर'नि थाखाय फिउचार जोंनि डिटारमिनेसनखौ बुंहैग्रा मानसि सोर थाबावगोन सोर रिप्रेजेन्ट खालामबावगोन जोङो रायजो सभायाथ' बिदि फैबाय थानाय नङा रायजो सभायाव एमपि फैनायनि नेट अर्गानाइजारनि इउजि ब्रह्ममोन बे समाव एजिपि टिजिपिजों एसे गोरोबलायनानै खालामबाय प्रफुल्ल महन्त मोनाबो एसे मदद सापर्ट होनायाव बिल्डिं एकर्डआ जादों बेनो इउजि ब्रह्मखौ मोजां मोननानै एलायन्सआव फार्स्ट एमपि हरदों बे कालसारा थालांदों खिन्थु बे कालसारा गोमासिगोन एबार गोमायोब्ला क'क्राझारनि एमपि कन्स्टिटुएन्सियाबो जुदि जेनेरेल जायोब्ला नोंनि एमपिआ बहा थाबावगोन नों आसामावनो संख्रि बानलु जानानै गावजों गाव नांलाय खमलाय MLA MCLA जानानै थाबाय थानांसिगोन आरो बे खिन्थु आंनि गोसोआव दुखु दं बेखौ आं दा नुनायानो दुखु जायफोर जोंनि लोगोआ थैजोब्बाय मुक्ति बिसोर दा सान्तियाव दं दा जों नुबाय थानाया जों दुखु मोननानै दं आरो बे जानो नाङामोन बेनिफ्राय क'क्राझारनि सोलाय लखिमपुरालायनो माबा जाबाय रिजार्भ कन्स्टिटुएन्सि ST दानि बिश्वजित दैमारिया मानो बुंदिया
जोंनि रायजो सभानि एमपिआ क'क्राझारखौ एज इट इज एसटि रिजार्भै लाखिफिननांगौ होननानै मानो बुंनो हालिया बुंनांगौमोन ओरैनोथ' माथो बेलेग बेलेग माबायाव गाव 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 स्पिच माथो बेलाय बेखौ बुंनांगौमोन हायोबा बे हांगार स्ट्राइक खालामगौमोन प्राइम मिनिस्टारनि दरजा मोखाङाव उन्दुना थाहैनांगौमोन बेयो क'क्राझारा एसटि थानांगौ होननानै बिसोर जुदि मारखौ आं रायाखै आं रायनो साना ओंखायनो आं खावलायदों आरो दाबो खिन्थु चान्स दं डिलिमिटेसननि साब कमिटि दादों बाहाय रबिराम नार्जारि दानि एमएलए आ मेम्बारनो ओमफ्राय जोंनि बे माजबाटआ रौताब्लाबा इन्टायार उदालगुरियाव थांसिगोन उदालगुरि रिजार्भ कनस्टिटुन्सियाव थांसिगोन बर' बाजार दलगावना ओरै खेंख्रा माजबाटआव थाहैगोन बाहाय मा जागोन एबसुनि आन्दलननि वेबनि सायाव सोनारनानै जेनेरेल समस्थियाव बर' एमएलए जाफैजोबदों बे जोंनि क्रेडिट जों लाबोनो बेखौ माजबाटा जेनेरेल पानेरिया जेनेरेल कालाइगावा जेनेरेल मालाबा बाहाय एमएलए फैदोंमोन नामा बर'नि फैयाखै खालि उदालगुरिल'सो जायोमोन दा मा खालामना दं बेहाय कनस्पिरेसि दं बे रौता ब्लकआव इन्टारभिउ हरनाय मानि मा रौता ब्लकआ एज इट इज माजबाटाव थायोब्ला जों दा थायोब्ला थाफिनबावोब्ला दलगावना फैयोब्ला इनडाइरेक्टलि बे एसटि रिजार्भ जानायनि सम्भावना दं बेहाय षड़यन्त्र खालामनानै जाहाथे बर'फ्रा जेरावबो देरहाया बिसोर कनफाइन उदालगुरियावनो देरहानांगौ क'क्राझारावल' देरहानांगौ बै पिटिसिनि आमोलाव खालि एसटि रिजार्भआवल' देरहानाय बेखौसो नोंसोर नुवाखै खिन्थु जोंनि आन्दलनाव जों 9 जन 10 जन लाबोदों दा 12 जन फैदों एबसुनि आन्दलननि इनफ्लुयेन्सआव गौरीपुरबादिनिफ्राय बनन ब्रह्मआ फैदों खेबनै एमएलए जादों एजिपिनिफ्राय दा बे मोनसे फैबाय थानाय समाव बर' जाथिनि थाखाय अलखदा फैगासिनो दं बाय जा जेबो रंजानांगौनि खोथा गैया ओंखायनो दा जों जिखि जाया मानो एकर्डआ जाबाय बे एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव जों ज' जानांगौ हाग्रामायाबो ज' जाफैनांगौ बे आंनि साननायसो आरो खिन्थु डिभाइडेड हाउस जानानै थायोबाथ' जों अलखदाव गोग्लैगोन एसे आगोलाव जोंनि सोंनायावहाय सारा फिननाय होदों BTR एकर्डनि सागानगिरि बिथांमोनखौ माने खुंथायखौ लाबोनांगौ बिनि गुबै जाहोना मा सारनि मथेब्ला रायजो राजानो आं बेखौनो मेसेज हरनो सानबाय खावलायहरनो सानबाय BSCआव एकर्ड हल्डार सिगनेटारिखौ सिप बानायदों BTCआवबो सिगनेटारि फार्स्ट सिगनेटारिखौनो सिप बानायदों गतिके आन्दलन खालामग्रा लिडारखौ सिप बानायाब्ला मान मर्यादा सन्मान होनाय जानाय नङा दा मान सन्मान होनो थाखाय आरो फिउचार जेनेरेसना आन्दलन खालामबाय थानाय जितु स्पिरिट माने असमियान बा आन्दलनर हत्ता बे हत्ताया जाहाथे थाबाय थायो दा बे हिसाबै BTRनि सिगनेटारि मेइन सिगनेटारि बिसोरनि गेजेराव सिपखौ खालामनो हायोबा जोङो BTR सिगनेटारि खालामग्राफोरखौ रायजो राजा बर' जातिया सन्मान होनाय जागोन प्लास एबसुखौ होनाय जागोन सन्मान NDPखौ होनाय जागोन आरो भबिष्यताव बे एनकारेजमेन्ट हाबनानै थागोन जेनेरेसनाव बे हिसाबै सिगनेटारिफ्रा खिन्थु उइटनेस सिगनेटारिखौ बुङाखै दे आं अरिजिनेल सिगनेटारि आन्दलन खालामग्रा साइडनि सिगनेटारिफ्रा सोर जायो जानांगौ दा जाहैबाय एक नम्बरा जाहैबाय जानायाथ' जाखागोन दा बेखौ जायोबा जोङो सन्मान मर्यादा होनाय जागोन रायजो राजाफ्रा होननानै आं सानो आंनि खावलायनाया बे जिथुनिखि बर'नि जिथुनिखि डिमान्ड बे हाबदान जाना दं होननानै बयबो बुंनाय जादों दा बे समावहा फिनै बर'नि गेजेराव सोमावसारनायखौ जागोन होननानै नोंथाङा सानो खुनु आन्दलना पार्मानेन्ट सलुसन जाया एक नम्बर मोनसे एकर्ड जाबाय गोदान मोनसे जेंना सोमजिनो हागौ ना आरो बे जेंना सोमजिनाया सोरनि थाखाय गभर्नमेन्टनि थाखाय जागोन गभर्नमेन्टआ जुदि बर' जातिखौ साप्रेस अप्रेस डिसक्रिमिनेसन जेबो जानो होआ लोंनो होआ थानो होआ असान्ति लाखिबाय थायोबा जोंनि फिसौला फिसौजोफ्रा आन्दलन खालामहैगोन बै रावबो हमथानो हाया BTR एकर्डखौ प्रमदासो खालामलांदों
प्रमद बर'आथ' गैलाना थैबाय दा BTR जा इखिनि इमप्लिमेन्ट जाबाय जाहाथे बुंनांगौ गैया बै समाव जों मदद होदों खिन्थु दाथ' गभर्नमेन्टआथ' डेन्जारास जाफिनबायना जातिखौनो फोजोबनो नागिरदों जों नोंसोरजों थाला बे आन्दलना फैगोन र' बे नेचारेल जेरै दा आसुआ आन्दलन खालामबाय आन्दलना आइएमटिटिखौ बिसोर आन्दलन खालामनानै बोखारफिननो गोनां जालायबाय आरो दा कानि थाखाय का बिरोधि आन्दलन खालामनो आन्दलना जोबनानै थाङा आन्दलना मोनसे जाति थांनानै थानाय मोनसे रेनेसान्स टाइम टु टाइम रेनेसान्स लाबोनायनि थाखाय बे आन्दलना नांगौ आरो जाय जातिया आन्दलन खालामनानै थानो हाया बे जातिखौनो नुफुंसक होननानै बुङो हिनजाव उनाव हौवा उनाव जागोन बे जातिया नोंखौ रावबो गनायनाय नङा पृथिबियानो नोंसोरखौ रिकगनिसन होनाय नङा बे हिसाबै आन्दलननि हत्ताया आन्दलननि स्पिरिटआ अरायबो बर' जातिनाव थागोन आरो बर' जातिया दावहा नांग्रा मोनसे जातिखा बे बाहाय कनफिडेन्स दङ BTR एकर्ड खालामनायनि सागानगिरिफोरा BPF बा UPPL मोननै दलाव हाबसनना थाहैबाय सारा बुंदों जे माने BTR नि सागानगिरि बिथांमोनखौ खुंथाय गोहो लाबोनांगौ दा बे हिसाबै मोननै दलाव हाबनाय हिसाबै मा रोखोमै जेनेबा खुंथायाव लाबोनो हागोन बिथांमोनखौ मोननै दोलोआव हाबनानै खारखोमानो साननायखौ जोङो रेहाय होआना बिसेसकै सिगनेटारिफोरखौ रन्जन दैमारि गबिन्द बसुमतारी धीरेन बर' प्रमद बर' लरेन्स इस्लारि सानजोरां नोंसोर खौसे जानानै जेरै इमप्लिमेन्ट खालामा जों बेखौ मिथिया इमप्लिमेन्ट खालामनांगोन नोंसोरनि गावस्रानायखौ जों मिथिया सिगनेचार होनाय समाव नोंसोर ज' जाना जायाखै बेथ' मोनसे हिस्ट्रिक एकर्ड ना बर' पिच एकर्ड नङा होमबा बेवहाय नेवलायजों जिबौजों ज' जानानै जादों रायजोफोराथ' ओरैबायदि फुरथि मोन्दों बे समाव खौसे जाबायलै बेनि उनाव नोंसोर गावस्रानायखौ जों मा मिथिगौ जों रन्जननि इंलिखौ मानो खालामना होदिया नोंथांखौसो जों फासि होनायनिफ्राय रेहाय होबायना डिमान्ड खालामनानै आरो नोंथाङा दा फासिनिफ्राय गबाय सिगनेटारि नोंखौ होदों गभर्नमेन्टआ दा अब्लिगेसन दं जे रन्जन दैमारि गबिन्द बसुमतारी प्रमद बर'नि आखाइजोंनो इमप्लिमेन्टखौ खालामनांगौ गभर्नमेन्टआबो बाहाय अब्लिगेसन दं सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ मानि अब्लिगेसन दङ सारा नर्थ इस्टनि इनसार्जेन्सिफोरखौ लेंहर सावरायगासिनो दं नङा होमबा आलफानि राजखौवाखौ लेंहरबाय दासिम फिथाइ थाया बिसिनि खोथा एनएसएनखौ लाबोनानै रायज्लायबाय जुवेल गार्नारमोनखौ लाबोबाय डिमासाफोरनिखौ बिसोरो सान्थि प्रतिष्ठा गोजोन थासारि गायसननो थाखाय मेन स्ट्रिमाव लाबोनांसिगोन नङाबा इन्डियानि बे जितु इन्टिग्रिटि इन्डियानि सभरेनिटिया जेब्लाबो मोनसे थ्रेटेनाव थाबाय थागोन बेनिखायनो नर्थ इस्टनि बे फिसा फिसा एथनिक ग्रुपनि जेसेबां इनसार्जेन्सि ओंखारदों बिसोरो एकर्ड खालामना होबाय दा एकर्डल' खालामना होबाबो जायाना जोंथ' सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ हमगोन गावनि आन्दलन खालामफिनगोन जों BTRनि एकर्डखौ जों ओरैबायदि इमप्लिमेन्ट मानो खालामना होदिया आसाम गभर्नमेन्टआबो गवा मानो बाय सिगनेटारि उइटनेस सिगनेटारि सर्बेन्द्र सन'वाला चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा हम सेक्रेटारिया चिफ सेक्रेटारिया नोंसोर बबाव थाङो आरो जोंनियाबो सिगनेटारिफ्रा बिदि गावस्राना थानानै खारखोमादोंब्ला जों नैबेखौसो बुंनो नागिरगोन जों इमप्लिमेन्ट खालामनो हाला भाई होननानै दाय गैयि बायदि खारखोमानानै गनो नागिरदों आरो आं बेखौसो बुंगोन नोंसोर ज' जाफिननानै खालामनांगौ आरो बे ज' जानो हानायाथ' ओंखामजों दै लोंनाय आंनि मथेबा पावाराव फैबाय पावाराव फैनानै जेसेबां केडार माबा दं रिहेबिलिटेसन दं रिकनसिलिएसन खालामनांगौ बेखौ मावजोबबानो जाबाय होमबाना रन्जन दैमारिनि केडारा जुदि गोजोननाय मोनोब्ला रन्जन दैमारिबो जेलनिफ्राय फैनानै हयथ' सापर्ट खालामफैनो हागौ बे पार्टियावनो हाबफैनोबो हागौ सिस्टेमा बिदिजों थांनांगोन जायफोर बे इलेक्सनाव देरहागोन सिगनेटारि पार्टिया जुदि मेजरिटि मोननानै देरहायोबा बिसोरनि खामानि मावनायनि टेकनिकआ आंनि बायदि जानांगोन आरो धीरेन बर'नि मानसिखौ गोजोन होनांगोन आरो मानिबा खारनाव जुदि बेलेगा फैयोब्लाबो बिसोरबो मावनांगोन जे प्रमद बर'आ फैनो हायासै प्रमद बर'नि मानसिखौ गोजोन होनांगोन गुबुननि मानसिखौ गोजोन होनांगोन बिसोरबो होमबाना बिजों ज' थाहैलायबाय ज' थायोब्ला मा जागोन एकर्डआ इमप्लिमेन्ट जागोन फर्मुला बे आंनि फर्मुला बे जागोन आरो
आं जुदि इलेक्सन गेलेनाय पावाराव फैनो हायोब्ला आंनाबा बिदिसो जागोन आरो आजिखालि मोनजाबानो मानसिया थायो गोजोन थासारि अननाय मोनबानो थायो बिटिआरआवलाय जों मानसियालाय सानसेनि थाखाय फैदों जों साननैनि थाखाय जों हाथाय बाजार खालामफैदों बायसां अहंखार जालायना लाब गैयाना दिनै मोनसे अलखदाव फैबावदों बेखौ एबसु हिसाबै नोंथांमोनखौ आं खावलायो एबसुनि रायजो राजाखौ आं खावलायदों आसाम गभर्नमेन्टआ बर' बिजोंनि स्कुलफोरनि सायाव असमिया रावखौ कम्पालसरि जाबसिनबावनायनि मोनसे आयेन बानायनो नागिरदों असमिया रावखौ कम्पालसरि फरायाबानो अफिस कासारियावलायनो बै जायफोर फराया बिसोर साख्रि मोननाय नङा बबे पृथिबिनि खोथा बिलाय बे एखे असमिया रावखौ 4 लेंगुवेज फर्मुला बानायनानै सेबा सार्कुलार हगारदोंमोन 1985 एजिपिआ बे समाव बृन्दामन गस्वामीया एडुकेसन मिनिस्टार बे समाव प्रेसिडेन्ट एबसुनि आन्दलन खालामनानै जों बेखौ बोखांदों आरो जोंनि बे आन्दलननि थाखायनो प्रफुल्ल महन्तनि टार्मसआ फुल थाङाखै 2 मास नांगौमोन बिनि आगोलाव बायनोसै बे दा बे हिसाबै बेबो खिन्थु साननो गोनांसै दा नैबे समाव जिथुनाखि बिटिआर एकर्डनि सागानगिरि बिथां एनडिबिनि फाउन्डार रन्जन दैमारि बिथाङा फिनै माने जोबथेसालियाव दंहैयो दा बिथांनि बेलायावहा मा बुंगोन सारा बिथांखौथ' फासि होनो मोननो नाङा होननानै आं बुंखाबाय आगोलावबो बेखौ बिथांखौ फासि होयोब्ला अरबिन्द राजखौबा फरेस बर'खौबो होनांगौ एसटिखौ नेग्लेक्ट डिसक्रिमिनेट खालामनोसै नामा खिन्थु बे सेप्टारा जोब्बाय दा बेखौ खिन्थु बिनि लाइफ इमप्रिजन होदों फार्स्ट पार्टिका नङा होमबा आजीबन थैजासिम जेलाव फासि होनायनि अनगायै बिदि नङा होमबा जिहेतुके आं मोनसे खावलायो सिगनेटारिसफोरखौ इलेक्सननि उनाव जुदि सोरबा देरहायोब्ला सोरबा अपोजिसना देरहायोब्लाबो रन्जन दैमारिखौ उइदाउट प्रि कन्डिसन जेलनिफ्राय रिलिज खालामहोनांगौ होननानै दानि जेसेबां बर'नि पलिटिकेल पार्टिसफोर दं लिडार्सफोर दं आं खावलायहरनाय जायो बाय साहित्य सभा एबसुआनो हक मदद होनांगौ रायजो राजाखौ मदद होनांगौ रन्जन दैमारिया जाहाथे आरो थाबै गयो थैजासिम जेलाव जानो थानो मानो थानांगौ जोंबो थैनाय थागोन जों हिनजावबो नङा हौवाबो नङा नामा जोंनि पजिसना रन्जन दैमारिया जाथिनि थाखाय मावदों रन्जन दैमारिजों गबिन्दजों धीरेनजों मा जालायदों बेखौ मिथिया खिन्थु बे जोंनि लिडार आर्म स्ट्रागल खालामग्रा इन्टारनेसनेल लिडारमोन बियो खिन्थु गावसोरनि गेजेराव गावस्रालायनाय थाखाय फिथाइया बारा मोजां जायाखिसै बिटिआरआवनो गोजोननो गोनां जाबाय दा रायजोफ्रा खिन्थु मदद होदों रायजोफ्रा मरेल सापर्ट खालामनानै साइलेन्टलि दं दे जि जाबाय इमप्लिमेन्टखौ खालामनायखौ नेनोसै आंबो करेन्द्र बसुमतारी हिसाबै नेदों जे इलेक्सननि उनाव माबोरै नायो सेन्ट्रेल इउनिभार्सिटिखौ एसे नायलांनो लुबैदों मेडिकेल कलेजफोरखौ एसे नायलांनो लुबैदों रौथावलायनो अर्गेनिक इउनिभार्सिटि जागोन बेखौ आं नायलांनो लुबैदों आंनि साननाया बेनो रन्जन दैमारिया मेटार नङा बेखौ इमिडियेट जोङो हगारनो जोङो आवाज होलांबाय थानांगौ सम माने गभर्नमेन्टआ बाध्य जागोन आरो जुदि सोरबाया पावारखौ सेजानो लुबैनानै सेवना थादो जे होनोबा खिन्थु अयनाय जागोन रन्जन दैमारिया जुदि सेवनानै थाथों होननानै साननानै जों पावारखौ एन्जय खालामनानै थायोब्ला अयनाय जागोन ओमफ्राय गोदान गभर्नमेन्ट जायखि फैया मानो करापसन फ्रि करापसन गभर्नमेन्ट जानांगौ होननानै आं खावलायो बे आंनि मेसेज आथिखालाव बिपिएफ सरकारा बिटिआरआव एकाडेमियाव जेबो गैया होनना बुंबाय थादों बिनि सायाव मा बिदि ब्लेंक आं नुवाखैना जों जेबो गैया माने माबा ब्लेंक नामा बियो सेन्ट्रेल इउनिभार्सिटि लिरनाय दं कमिसन दागोन होनना बुंदों ओमफ्राय 60 सिट जागोन होनना बुंदों बेनिफ्राय अर्गेनिक इउनिभार्सिटि जागोन मेडिकेल कलेज जागोन लिरनाय दं माथो दलिलाव गतिके जेबो गैया होननाय माने ब्लेंकथ' जायाखै आंनि एन्सारा बे सारा सासे गागि राजखान्थिगिरि हिसाबै दिनैनि समाव सारनि लोब्बा राजखान्थि हान्जाया बबे बा आथिखालाव राजखान्थियाव सारा दङ ना गैया बेखौ मिथिनो
आङो दा बेखौ एन्सार होथ'ला दिनैनि समाव आं होथ'ला खारन आं दा सिगनेचारफोरखौ आङो पावाराव फैजानो लुबैदोंथ' बेखौ दा आं बुंथ'ला उननि फेसाव आं बुंगोन इलेक्सनाबो डिक्लेयार जायाखै गतिके बेखौ नोंसोर गाज्रि दामोन पार्टिया डेम'क्रेसियाव अनेक थायो दाथ' इमानुएल मुसाहारिया दा रिजाइन लाबायना हेमेन ब्रह्मआ रिजाइन लाबाय दा मोनसे सम थायोथ' एन्टि इनकामेन्सि फैगोन जेनेरेसना फैगोन दानि जेनेरेसनखौथ' फोरोंनाङा दानि जेनेरेसनखौ फोरोंनाङा दिनै माने डिजिटेल वर्ल्ड जाहैबाय टिभिनि वर्ल्ड जाहैबाय दा नोंसोर आंखौ बिदि हमदों दा गिदिर गिदिर हाजार मिटिं खालामनायनिबो दरकार गैथ'ला प्रेस कनफारेन्सिंनि गेजेरजोंनो मेसेजखौ हरनो हायो ओंखायनो आं दा नोंसोर सोंनायनि एन्सारखौ दा आं होथ'ला जेतिके आं स्टार्टिङावनो आं बुंदों जे इन्डिभिजुवेलसो आं खोथाखौ बुंगोन पार्टि वाइजै बुङा दाना पार्टिया अनेक दं बर'नि गेजेराव दा आं पार्टि लानानै ना बेनार लानानै बुंलाबायना बर'नो सोरबा नांलाहैयोब्ला आंखौथ' क्रिटिसाइज खालामगोन ना मानसिफोरा दाबो हयथ' आंनि बुंनायखौ हयथ' गोजोनाबो जानो हागौ खिन्थु बे खोथा बुंनायनि बयहाबो डेम'क्रेटिक राइट्स दं इन्डिभिजुवेल राइट्स दं फान्डामेन्टेल राइट्स दं कनस्टिटिउसनेल राइट्स दं हिसाबै आं बुंदों आरो बे आं जिखिनि बुंदों आं बेखौ गोरोन्थि होनना सानाखै सारखौ जोङो इन्डिभिजुवेलि मोनसे कमेन्ट लानो नागिरदों माने राजखान्थि बागै नङा जिथुनिखि दिनैनि समाव जों नुनो मोन्दों बावैसो सारा बुंलांदों बिपिएफ दोलोनिफ्राय माखासे दैसाया गरा खुरखानाय बायसा माखासे लिडारफोरा गुगानायखौ जों नुनो मोन्दों बेखौ सारा मा नोजोर होदों मानि थाखाय दिनैनि समाव बियो जादों बिटिआर लाबोग्राफोरनि ढौखौ नुदोंब्रा ओंखायनो बिसोरथ' प्रफेसनेल सिजनेल पलिटिसियान जाहैबायना सोरजोंबा थानानै 15 बोसोर ओंखार मोनजाबाय बाय थाबाय नावाथ' दुगैलांगासिनो दंना बाय मानो गब'फानो गोदाना दा ढौ दं आरो गोदानाबोथ' जाय फैनो नागिरो बेखौनो लायो दाथ' भटथ' बारायनांगौ ना सासे लिडारा फैनाय माने बेजों 100 जन मानसि फैफानाय बिसोर आरो बिदिनो 15 बोसोर जाफिनसैलायब्रा बेखौ होनदों प्रफेसनेल पलिटिसियान कमार्शियेल पलिटिसियान जेरै क्रिकेटाव जाय प्रफेसनेलिज्म गैया बे देरहानो हाया अस्ट्रेलिया इंलेन्डनि क्रिकेट खेलखौ नायदों नायाखै नोंसोरलाय बिसोर जिखुनु प्रकारै देरहानायखौसो गेलेयो नांगौ समाव बिसोर 6 बुगोन खिन्थु इन्डियाना 6 बुन थाबा 0 आउट जायो दा बिसोर प्रफेसनेल पलिटिसियान प्रफेसनेलिज्मखौ बिसोर मोजाङै सोलोंदों दा बे गारनानै थांजाग्रा लिडाराबा मा सानदों बेखौथ' आं मिथिला गारनानै थांजाग्रा बेखौबो बुंनो हागौ डेम'क्रेटिक पलिटिक्सआव डेम'क्रेसियाव बिदि सोलियोबो होननो हागौ सोरबाया नङा होमबा बे आरो आंनि एन्सारा बे